मेगा मास गैदारिंग खा अमो लाइबुमा सिनानि थां दंग अनेक बरक सावो जे बुबागरा गरीखा तिप्रा मथावो खारि थांका गेटा तिपालेनि कक सालिया उ कयेकदिन आगे नरक नुखाना चिनि जे 12 घंटानि जे हड़ताल आ दिनबो जों तिप्रा हास्ते कैसा लाइबुमा स्लामका तिप्रा सारो के तिनिबो जों लाइबुमा स्लामनानि थांगि दंग तिनी और स्पेशल चिनि और गेस्ट फाइ दंग जे मेघालयनि चीफ मिनिस्टर मिस्टर कर्नाड के सांगमा एवं तिनी लुकुरो फुंनि सिमिनो चिनि ओ जे खुमुलुंनि सिंडिकेट बरक फाइ दंलाय माने ट्रेन चागलाय लिया गारि चागलाय लिया कामिनि बरक गोबां मा गारि सिमान लिया फाइनानि अर तिनी एके आबुनि बागिनो जों लाइबुमा सैनानि थां दंग तिनी और साबो फाया तंखा बुरिसो हिंदी बुरा हिंदी चेराय हिंदी तिनी जतन और ताबु फाइजाक जों नासिङै दंग बुबागरा फाइसक फाइनाय चिनि कर्नाड सांमनो बलामजागै तुबनाय एकाय जों बनो नासिङै दंग लुकुरक गते फाइ दंग लामा ताबु गारि बाय गारि नांलाय थांखा लामा जेमुं तंखानि जों खबर मानो ट्रेन बायबो फुङनो और बर फाइसक बेका कै जतन जों और कोनान बागै कै जों मनो कायसा दिल्लीनो मेसेज ना नांगौ तिपेरा सारक खानसा एवं जों क कायसा बेनो सानानै मुसुंगो गेट टिपलेन सारा जों कोनो कम्प्रोमाइज खाया नो सल्यूशन नो कम्प्रोमाइज only get a temperament solution hene chang sanane nai nile tini bosego borok banga hin khakai oro chini target tongo 30,000 tobe tabukse porjonto je ground report je saiman motakai mo 50,000 cross khaya nei hene chang saiman kata